যে আনো আজে বাজে কক সাवैनाय मोनहैनाय रक बेंगायनाय रक बा इउटुब কক सावनाय रक मटा मटि कालेक्शन बेबो खायबे क्या बर'नो बाहायनाय लिगेल नोटिस होजागानो बर'खौ जुता सामै कुतो मालाय सवानो नरक तिया तंदी हिमत तंग हांके बा नंनि तैसे एड्रेस रक थिके रउइनाय इउटुब रको साका इदे क फेबा अलरेडी आं जे चैनल नो उनको रुओ दाई रुओ बबेबंनो त्रिपुरा कक्तुन ताई दिस काइता मजानि रक बरक नि बेबंनो लिस्ट ना बायखिया बरकनो कय किछुदिन परे एफआईआर थाइजागानो ताई दिल्लीओ जे साइबर क्राइम नि डायरेक्टर आनी बंधु दङ बताव डायरेक्ट साइबर क्राइम डायरेक्ट बाना साहारो आ कपि आनो रख दिनै अब नु बाहायनो त्रे त्रे खां आबो खिमै दङ ताको बरक एफआईआर थाइजागानो बेलेखानो हामबाय।